आसाम सरकारा सोलोंथाइ बिथिङाव थाखो 2निफ्राय जिखिनि इंलिश मिडियाम मोनसे सेन्टार आसाम सरकारनि गोथौ साननाया मा इसिङारि साननाया मा आं बेखौ मिथिया नाथाय बिजोङा जोंनि थांनानै थानांगोन बे बिजोंखौ फोथांनानै दोननो थाखाय जोंहा मुंख्लं जादों गोबां सोमावसारनाय जादों एकर्ड जादों दा दिनैनि समाव बिजोङा खुनु कारनाव थैनो हाया बेखौ थैनो होनायनि जे थासारि बेखौ जों मालाबाबो जोङो गनायनो हाया दा बेनिखायनो जे बिजोंखौ जों अराय सम बासायना लाखिनायनि थाखाय जों खामानि मावगोन दा बे बिथिङाव बर' थुनलाइ आरो एबसु जेरैबायदि हाबा मावगासिनो दङ बिटिआर सरकार हिसाबै जोंबो बेवहाय 100% कमिटेड जे बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जाहाथे जेबो खहा जाया बे बिथिंखौ नोजोर होनानै जों अराय सम खामानि मावलांबाय थागोन। गोदानै सरकारि फरायसालि खालामा होनना आसाम सरकारा गोदानै सरकारि खालामा होननाया आसाम सरकारनि दानि थांखि नङा गोलाव समनिफ्रायनो बिथांमोना बुंगासिनो दङ नाथाय बिनि थाखायनो बिटिआर गोरोबथानि 6.3 क्लजखौ लाबोनाय जादों आरो बे 6.3 क्लजखौ लानानै जेबो साननांगौ गैया आं बावैसो साननै सिगाङावबो आसामनि इडुकेसन मिनिस्टारजों रायलायदों चिफ मिनिस्टारजों रायलायदों बेवहाय 6.3 क्लज बेवहाय जेबो एफेक्ट जानाय नङा आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जोङो नाजानो हागोन।